दाउफोरखौ बुथारना जाजोबनांगौलै ना मा होनो बुथारना जाजोबबाय आरो दिनै बारा लांबाय ओमफ्राय गाइस आङो बेसे स्पिड थाबायनानै ओमफ्राय दसेनो सफैनानै नै लुफैफिनबावबायसो आरो ना गाइस बिराद स्पिड थाबायनो हायो आरो ना गाइस आं स' फाइनालि गाइस साइज गैया बाइस गैया ओंखारफैलायबाय आरो ना गाइस आरो दिनैथ' मिन्थिखायो आरो ना दिनै मा सान गाइस दिनैथ' जाहैबाय बाथौ सान आरो ना गाइस बाथौनि जोनोम सान आरो गाइस मानो होनोबा बाथौनि बार्थडे आरो ना गाइस दिनै ओमफ्राय टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानैथ' मिन्थिखाबाय जानो हागौ आरो ना गाइस मानो होनोबा आं दिनै जोंहानि नैबे न'आव रानखांजोबना दंथारो नालाय आं माने दै लुनो नागिरदों आरो ना गाइस एसे नै हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायनाय थालायबाय गाइस दा आङो माने बाल्थिंखौ लानानै दै लायनो थांसै आरो ना गाइस नायलांबाय थादो नै बाल्थिङा थांसै आरो ना खाथियावनो आरो ना दै लायनोबो जायगायाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना गाइस बेयावनो आरो ना खाथियावनो नै बेयाव दैया हख्ला बख'ना लाग्रोनोसै नायलांबाय था बिराद औवा बारि नै जोंना माने बिराद औवा नै ओरैबो ओरैबो औवा गोजा आरो ना नैयावनो दै क्रस जायो आरो ना जोंहा दैखौ नै खावग्रोना लानोसै आरो ना आं बिदिबा गाइस नायलांबाय थादो भिडिअ दा आङो नै दैखौ खावखांबाय आरो ना नै खावखांनानै दा आं लांसै गाइस नायलांबाय थादो बे साइडआव लुग्रोनोसै आरो ना आं दैखौ माने जेराव प्लास्टार मारिदों माने आं बेयाव लुग्रोगोन आरो ना गाइस आंना लुग्राया नैबेनो आरो ना नै बेजोंनो लुयो आरो ना आं गाइस नै बेजों नायलांबाय था भिडिअखौ नै गाखोनोसै आरो ना आंबो इयाव इनिफ्राय लुनोसै नै नायदो गाइस बिदिब्ला गाइस लुग्रोना लानोसै आरो ना गाइस दा फाइनालि गाइस मोनसे लुखांबाय आरो ना नै बे मोनसेखौ लुखांबाय ओमफ्राय नै बेफोरो सोबिखौ माने दा सोबबाथाय लासै लासै लुफिनसै आरो ना ओइ नै ब्लग बानायदों र' जोंना बुन्दा सासे ओरै गय हानबाय दङ नै दा नै बे मोनसेखौबो लुखांबाय आरो ना ओमफ्राय मोजां सोबजोबाखै बे सोबफिनबाथाय दा लुफिनसै आरो ना ओरैजाय लुहैग्रोना लानोसै आरो ना आङो नै बेखौ लुना लाग्रोनोसै आरो ना गाइस नायलांबाय थादो बेखौ लुना लाग्रोनोसै आरो ना आं बेनिफ्राय लुखांबा देखायगोन आरो ना गाइस नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम नाय आरो ना दा फाइनालि गाइस बै मोनसेखौबो लुखांबाय आरो ना नै बेखौबो लुखांबाय ओमफ्राय गाइस दिनैनि भिडिअ लानायनि जाहोना माने कन्टेन्ट गैया आरो ना जेबो ओंखायनो माने बे न'आवनो माने मा खालामो बेखौनो लाबोबाय आरो ना गाइस दिनैनि भिडिअखौ सारखोनो गोसो जाबाय आरो ना दा नै दैया जोब्बाय आरो ना बेयाव लुनायाव जोबजोब्बाय ओमफ्राय आं दा लायफिनसै आरो ना गाइस ओमफ्राय आं गाइस नै दा बेसे स्पिडाव थाबायनो हायो नाय आरो ना गाइस नुबाय आं गाइस बेसे स्पिडाव थाबायनो हायो गाइस ओमफ्राय नै दा सफैबाय आरो ना नै खावफिनसैलाय आरोबाव नुबाय गाइस आङो बेसे स्पिड थाबायनानै ओमफ्राय दसेनो सफैनानै नै लुफैफिनबावबायसो आरो ना गाइस बिराद स्पिड थाबायनो हायो आरो ना गाइस आं खावनायखौ नुस्लाबलायबावदियासो ना मा होनो गाइस नै दा सारफैफिनबावलायबावबायसो नै लाबोनानै नुबाय गाइस बेसे स्पिडाव हायो आं थाबायनो दा फाइनालि लुखांजोब्बाय आरो ना नै नायदो इयावबो लुबाय आरो ना ओमफ्राय फाख्रा सिख्रा जाना दङ नै ओमफ्राय ओरैबो नैदो फाख्रा सिख्रा जाजोब्बाय आरो ना नै अबेबा सोबो आरो ना थाबनो दैया नै ओरैनो नायदो ओमफ्राय गाइस नैबे बिबारखौ मा बिबार होनो गाइस सोरबा मिन्थियोबा कमेन्ट खालामना खिथाहरलाय नै कमेन्ट खालामना खिथाहरो आरो ना सोर मिन्थियो माने नैबे बिबारखौ माने मा नाम होनो आरो ना बे बिबारनि नामा कमेन्ट खालामना खिथाहरलाय नै खिथाहरदो आरो ना गाइस सोरबा मिन्थियोबा बिबारनि नामखौ ओमफ्राय दाथ' आं नै बेफोरखौ लुखांजोब्बाय नालाय गैथ'ला आरो ना गाइस ओमफ्राय न'आबो दासिमबो एख'आनो जायाखै आरो ना नै नायदो
नै इथा नांबावगौ आरोना ओरैजाय गोजौआव ओमफ्राय नैबे फारसेखैथ' होनो हानाय नंला खोमा आरोना गाइस नै ओरैजाय औवानिसो जागोन बायदि मोनबाय आरोना आं नायदो ओरै फारसेखै जानाय नंला आरोना ओरैजाय माने ओरै फारसेखै औवानि जाजोबसिगोन आरोना गाइस हारसाफोरनि जासिगोन आरोना जोंना नै ओरैबो इथा नांबावगौ ओमफ्राय इयाव इथा नांबावगौ आरोना नै ओरैजाय जोबना दंथ'यो माने लायनो मोनथ'वाखै आरोना गाइस ओमफ्राय गाइस न'नि खिथुउनखै होनो थाखाय माने औवाखौ दाननानै दोनखाबाय आरोना नै ओमफ्राय नै ओरैजाय खामिबो सैना दोनदों आरोना नै फारसेनिबो जायाखै आरोना दासिमबो नै माने औवायानो नै दासो माने इसिंल' जादों आरोना माने फारसेबो जायाखै आरोना दासिमबो नै ओमफ्राय नैयाव दानना दोनदों आरोना नै एसे नै न'आ बेनोसै आरोना गाइस गोरिब गुन्द्रा ना मा होनो ओमफ्राय दा आं माने जोंहानि अमा फिसाखौ नायनो नागिरदों आरोना माने माथामल' जादों आरोना अमा फिसाया मा होनो बुन्दा मासे ओमफ्राय बुन्दि मानै आरोना गाइस नायलांबाय था भिडिअखौ देखायनोसै आरोना आं अमा फिसाखौ नै जोंना अमा फिसाया खारथिंबावबायानो नै माथामल' आरोना नै बिमायाथ' दा जेबो खालामा आरोना ओमफ्राय फिसाया बिराद गियो नै बिमाया बेनो आरोना लेथ्रा फोनांजोब्बाय बेनोसै आरोना गाइस बाल दाउफोरखौ बुथारना जाजोबनांगौलै ना मा होनो बुथारना जाजोबनांगौलै बाराबाथाय आंनाबा नै होस होस न'निफ्राय मोसौ लायनो होननानै फैलायबाय आरोना गाइस टाइम जानायखाय नै दा थांबाय दङ आरोना लामा लामा नायलांबाय थादो ओमफ्राय गाइस नै बेयाव जोंनि न' हाबलांग्रा एखेबारे लामायावनो माने वाटार साप्लाइ दङ आरोना नै नायदो नै ओरैजाय वाटार साप्लाइ ओमफ्राय नै ओरैजाय जोंनि न' हाबलाङो आरोना सिदा नै बेयाव मोनसे माबा गायना दोनदों नै बे आरोना ओमफ्राय आं दा माने मोसौ लायनो थांसै आरोना नायलांबाय थादो नै ओरैजाय थांसै आरो आं मोसौ लायनो फाइनालि गाइस फैयै फैयै माने आंनि हिन्जावखौ लोगो मोनफैबाय आरोना गाइस नै हिन्जावसो आरोना गाइस मोसौ नङा आरोना गाइस आंनि हिन्जावसो आरोना इयो नै बे मासे आंनि हिन्जाव इयो ओमफ्राय आंना फिसाया अबाव थांगोनथाय आंना फिसाया हनै ओरै दंहैयो आरोना नै इयाव दङ नै इयाव ओमफ्राय आरो हिन्जाव सासे दंबावो आरोना आंना ओमफ्राय आंनि हिन्जाव सासेखौबो नायदो आरोना गाइस नै बेनो आरोना आंना हिन्जाव सासेया ओमफ्राय फिसालाया नै बेयो ओमफ्राय नैबेनो आरोना नोंसोरनि थाखाय मोसौबा आंनि थाखाय हिन्जावसो आरोना गाइस